गोथाव मसाला टिया Okrang जायो ना? So guys, यो फ्राइड राइस आरो दै ओमफ्रायो मा होनो रेडिमेड दै होनानै बुगा होनाय दै बेखौ लगायना जानांगौ याव हेलो गाइस नै जोंहा थांनो ओंखारबाय पुरा पेकिं जालायबाय मुम्बाइ टु गुवाहाटी सहैसिगोनलाय स' गाइस दिनै फाइनेलि न'आव थांफिननोसै माने फ्लाइट दं दिनै 2टा बाजियाव मा होनो 2टा बेसेयावबा दंमोन बावबाय आं मुम्बाइ टु गुवाहाटी आसामाव सहैनोसै टेन फाइनेलि न'नि ओंखाम न'नि ओंख्रि गासिखौबो जानो मोनसिगोन एन'खा बेवहाय जानानै बर नांबायमोन आङो खालि मस्ला मस्लि जायै दा एकदम न'आव थांनानै आराम फ्रेश जानानै आरामनो ओंखाम ओंख्रि जाहैनोसै नि थांबाय थानोसै बिदिब्ला माबासिम थांनांगौ दा एयारपर्टसिम थांसै थाब थांना थांसै 2 घन्टानि सिगांनो नङाबाथ' चेकिं खालामनायाव बिराद गोबाव नांगौ नोंथांमोनाथ' मिथिखायोना ओंखायनो दा थांनोसै दा मुम्बाइनि एयारपर्टआव लोगो मोनहैबाय दं दे गाइस मुम्बाइ एयारपर्ट सफैबाय आइजा मुम्बाइ एयारपर्टआव हाबफैनानै जिरायगासिनो नै बिरलागासिनो सेकेन्डआवनो बिरो मिनिटआवनो बिराद गिदिर बेनि उनाव बिराद गिदिर दङ जोङो टार्मिनेल 1आवसो दं आरो टार्मिनेल 2फ्राव माने एसे गिदिरसिन आरोना टार्मिनेल 2आ एयारपर्टआ जानो थाखाय मायबा लाबाय नै चिकेन नुडल्स यो फ्राइड राइस नायनो बोलालाय फ्राइड राइस यो 3 to 5 मिनिट्सनि उनावसो जाजागोन माने 3 to 5 मिनिट्सनि उनाव यो 5 to 10 मिनिट्सनि उनावसो जाजागोन यो माइरं नालाय माबायदि मिथिया पेकेटसो बियो जानायबासो मिथिगोन एबारसो फार्स्ट टाइम जानाय आरो जों सानैजों मा होनो मोजां सफैबावबाय माचा लाट्टी दै ये मा मैंगो शेक गोथाव मसाला टिया मसाला टी Okrangआवबो जायो ना गाहायावबो जायो बारा टेस्ट नङा रेडिमेडआलाय माव टेस्ट जानोब्रा
संख्रिफ्रा थिगानो दं गोथाव मोनदों हो गोथाव ना एसे So guys, यो फ्राइड राइस आरो दै ओमफ्रायो मा होनो रेडिमेड दै होनानै फुगा होनाय दै बेखौ लगायना जानांगौ बेयाव जाथ'वाखै फ्राइड राइसनो गोथाव सैमा बेखौ सोफिन नामा बिसोरलाय आसारा गोथाव इयो गोदै नामा जाखांजोब्बाय आरामनो साया जोबाखै बे जोबाखै So guys, नै आङो टयलेटखौ नायनो फैदों नोंथांमोनाबो नायना लादो नै माबायदि जायो टयलेटआ ओमफ्राय आं नै आयना नायगासिनो गावखौनो गाव गुवाहाटी एयारपर्ट सफैबाय नै गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय ओंखारनानै जोङो दा थांनोसै मानसि लानो थांदो खोमायो है मानो गाखोथ'नो So guys, I न'खौ गन्थङा गगा मोनजोब्बाय आं आइदै हुगार हुगार गन्थङानो गोजा जाजोब्बाय फाइनेलि आसामाव आइथिं होफैबाय जि बेरायनांगौ बेरायबायलै दाख' ट्रेनाव हरसे गाबोन 9टायाव मोनहैलायसिगोनलाय दा 8:48 8:45 दं 48सिम थांदों 8:45 दङ डाइरेक्ट बेनिफ्राय स्टेसन थांसै स्टेसनाव 8:45 गाखोनोसै गाखोनानै गाबोन 9टा बाजियाव माने सेकेन्ड शिफ्ट जागौ दा थांबाय थानोसै मोजां न'आव सहैबासो मोजाङै रायज्लायनोसै गाइस नोंथांमोनजों दा So guys, फाइनेलि न'आव सफैबाय नै आंनि माबायाबो मा होनो मानि प्लेनाव माबायदि जाना थाजोबखो लावब्र'जोब्बाय ओमफ्राय न'फोरखौबो साफा सिबखांजोब्बाय खिन्थु दिहुनाखै बेफोरखौ बुस्थुफोरखौ जि लेथ्रा जाना दं सिबबाय सिबनायाथ' मिस्टारा न'खौ सिबबाय आं ओंखाम ओंख्रि संगासिनो आं ओरैजाय आयौ मुला रोगासिनो मुला जोलाय रुदो बेखौ लाबोफादों दहायो फैनायाव ओमफ्राय इखै ना गोरान बाथोन देनोसै पियासजों जेबो गैया बेखायनो बिदिनो जानोसै दा हराव मोजां जानोसै नै गाइस खुरना लाजोबखांबाय जानोसै जि लुगैना दंमोन आं जि मिस खालामदोंमोन आं बेखौ मुलाजों लाइ रुनाय ना गोरान बाथोन दा जानोसै बरियानो स' गाइस नै बख'जोब्बाय जिफोरखौ नै बेयो गासिबो मोनसेबो गवा बा मुम्बाइनिफ्राय बायनाय गैया बे गस्लाया गासिबो न'निफ्रायनो थुम थुम नारसिननानै सोनानै लांनाय गोजा नै एन'खा बुरजायो सुनोसो जासिगोन दा मिस्टारनि आरो आंनि मोनसेबो बायाखै जों जास्ट मोननै बायदों आरो बियो मा होनो मिस्टारा दुगैनो थाखाय शार्टजों ओमफ्राय मा होनो पेन्ट नै बिदिनो दाम खमनि इखौ जों नै इयो गिसि जाना दङ दुगैनाया बेखौ जोंल'सो बायदों मिस्टारा ओमफ्रायथ' आंथ' जेबो बायाखै जेबो लायाखै गवायाव जेबो मोजां बुस्थु गैया मोजां बुस्थु गस्लाफ्रा अकल गवानि थाखायल' गानजानाय आरो
अयन' बेलेग जायगायाव गानजानाय गैया ओमफ्राय बेफोरो गासिबो जुथा सेन्देलफ्रा न'निफ्रायनो लांखाजोबनाय ओमफ्राय बेफोर बेग सेग माबा माबि बायना लाबोनाय जाबाय आरो नै बेफोरो गवानिफ्राय फैनाय आरो बेफोरो ओमफ्रायो बै गस्लाफ्रा गानाखै आरोना ओरैनो लांनानै माने इउस जायासै बेखौ एक्सट्रा दोनबाय जि बुरजा बुस्थु स' गाइस नैबे आमुलखौ हटेलनिफ्राय लाबोदोंमोन आरो जोंनाव हटेलाव होदोंमोन ना बेफोरखौ लाबोदोंमोन आं ओंखायनो बेखौ दा होनानै लोंनोसै नै दै गुदुं खालामना लाबाय मिस्टारबो आंबो होनोसै लोंनाया हटेलनिफ्राय लाबोबावजोब्बाय फार्स्टनिफ्राय सोबाय थाबा मोनबाय थागौमोन बेफोरखौ ये सापात आसामनि बावसो गवायाव आसामनि देलाय खेवलाय बेखौ लेथ्रा बाथ्रा ग्रीन टी बायदि आरो ग्रीन टीयानो आरो ना मा होनगोन बिदि लगायबाय थाबाथाय जासिगोन आरो कालार ओंखारसिगोन टेट टेट इयावलाय